जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं दिनै दा ट्रेन्डिं सोलिबाय थानाय एनिथिं एम जे नोंथांमोना बयबो मिथिगौ बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि हायाव जा हायो बुंनो नागिरदों। बे गोबां मानसिफ्रा बेखौ गोबां रावजों सोंखारिदों, सोरबा मोजां बुंदों, सोरबा गाज्रि बुंदों, सोरबा माबा बुंदों। दा बेनि सायावनो आं गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों हो। थारमाने बेना दा सानै जानानै दङ हिनजावा। दा जेनेबा दा प्रिति नार्जारिखौ लानो ना स्टारलिना नार्जारिखौ लानो, बेना हिनजावा माने सानै जादों होननानै गोबां मानसिफ्रा डिसकासन खालामगासिनो दं आरो दा ससियेल मिडियाथ' गासिबो दामजोबखाबायानो। एक्सुवेलि दा बिनि माबाया मा जागोन, माने डिसिसना मा जागोन, दा मिथिनो मोननाय बायदिबा स्टारलिना नार्जारिनि न'खरनिफ्राय बिमा बिफाफ्रा माने मा होनो बेंटल आउट पस्टआवहाय बेखौ एफआइआर होनाय जाबाय होननानै। एफआइआर होनाया बेनोखि आं बिथांमोननि एफआइआरखौ फरायदों आरोखि, बावहाय साबजेक्टआव बिसोर डाइरेक्ट एफआइआर होनना लिराखै आरो बिसोरो माने बे माबायावहाय लिरनाय बायदिब्ला बे स्टारलिना नार्जारि बेखौ थारमाने 23 थारिखखालि बावहाय एनिथिं एमजेजों लोगोसे बावहाय देरहासार sterlinaनि बिसि बिबो थांफादों होननानै बेहाय लिरदों आरोखि। ओमफ्राय थांदोंमोन, दा थांनायनि उननिफ्रायनो बिनि फिसाजोआ गैया, स्टारलिना नार्जारिया गैया जाहैबाय आरो दा। ओमफ्राय दा बेखौ थानायाव केस होनाय दाना सोर देरहागोन, एनिथिं एमजेआ देरहागोन ना बै स्टारलिना नार्जारिनि बिमा बिफाया देरहागोन, गोबां कुइसन सिखारो। दा बेराफारसे ओरै जों थाहैबाय दा प्रिति नार्जारि। खिन्थु बाथ्राया नैबेबो सैथो बाथ्रा, जेनेबा एनिथिं एमजेआ दासिमावथ' नोंगौ सिगाङाव बेयो जेनेबा प्रिति नार्जारिजों हाबा जादोंमोन। दा बिनि कन्डिसना मा बेखौबो जुदि क्लियारबा, थारमाने ओरै दा बै बेंगलाव थाबोनाय जे प्रिति नार्जारिया दा मा खालामगोन, बियो एनिथिं एमजेजों रायजो जानो लुबैयो ना लुबैया, बिनि मतलबा मा, ना बियो सिगां बेजों डाइभर्स होगोन ना होआखै, प्रिति नार्जारिखौ बिथाङा डाइभर्स होगोन ना होआखै। जुदि डाइभर्स होआखैबा माने एनिथिं एमजेआ प्रब्लेमाव गोलैनो हागौ आरोखि। मानोना बियो माबा खालामगोन, कर्ट केस खालामफिनगोन बियो, जे आंनि फिसाया बिदि बिदि जाबाय होननानै बियो निस्सय बियो कर्ट केस खालामनो हागौ प्रिति नार्जारिया। आरो जुदि बिथाङा जुदि जाबाय जाथोंसै, आंनो एनिथिं एमजेखौ नांला, बियो जायजोंखि रायजो जाया जाथोंसै होननानै बुङोब्ला एनिथिं एमजेआ माने जेबो जानाय नंला आरोखि, बे देरहागोन। माब्रै देरहागोन होनना बुंदोंबा गोबांनो हागौ हिनजावनि बिमा बिफाया केस होबाय, बेबो हा गबावनांगौ होनदों। गनायाथ' जों दे हमजाबायानो, थानायाव लेंहरगोन बिसोरखौ, थानायाव लेंहरनानै डिसकासनसो खालामगोन ना, डिसकासन खालामगोन, सोंगोन, हिनजावनावबो सोंगोन, हौवानावबो सोंगोन। जुदि हिनजावा स्टारलिना नार्जारिया जुदि स्ट्रिक्ट बुंबाय जे नोंगौ आं उइलिंलि आं गोसो होनानैसो आं बेखौ मोजां मोनखायो, एनिथिं एमजेखौ आं मोजां मोनखायो, आं बे हिसाबैसो आङो दा बेजों माने फैदों, आं गोसो जानानै फैदों होननानै जुदि बुङोब्ला बेवहाय माने थानानि मानसियाव जेबो खालामनो हानाय नङा आरो बिमा बिफायाबो जेबो खालामनो हानाय नङा। मारै, बेहा बैसो जाबाय, जुदि बैसो जायाखैमोनब्ला बेखौ माबा मोनसे जागौमोन आरो। दा बैसोथ' जाबायना, एनिथिं एमजेआबो बैसो जाबाय, हिनजावाबो दा बैसो जाबाय, दा बेनिखायनो बिसोरो जुलि जानानै जैगोथा जाबाय आरोखि। दा बेवहाय बेखौहाय थानायाव लेंहरब्लाबो जेनेबा फर्मेलि हिसाबैल' लेंहरो आरो ना, बेवहाय सोंगोन, डिसकासन खालामगोन। जुदि बिसोर सानैनि गेजेराव मोजां मोननाया सैथोबा आरो गिबि हिनजावजों जुदि बे डाइभर्स होबायब्ला, डाइभर्स होनायनि जुदि लेखायाव दिन्थिनो हायोब्ला एनिथिं एमजेआ गगोन आरोखि। आरो नङा, जुदि बै गिबि हिनजावजों जुदि डाइभर्स होआखैब्ला एनिथिं एमजेआ बे ब्रादारा प्रब्लेमाव गोलैनो हागौ आरोखि। मानोना बेजोंबो सासे गथ' थाबोबायना, होमबा बियो मा जागोन, एनिथिं एमजेआ बेखौ बियो जुलि लानांगौ जायोब्लाबो गिबि हिनजावखौ बे नाहरबाय थानांगोन, बिनो मान्थलि फैसा हरबाय थानांगोन, बा इयारलि बा क्वार्टारलि 6 मान्थलि बियो फैसा हरबाय थानांगोन, बिनि बै गिबि बिसिनि जानाय आरो बे गथ'खौ माने फेदेरनाय फोलावनायनि थाखाय आरोखि। बे मोननै कर्टनि नियम बायदिबा आरोखि, आं बेखौसो बुंदों। आरो जुदि खाफाल मोजां होनना बुंगोन आङो, जुदि एनिथिं एमजेआ प्रिति नार्जारिजों जुदि डाइभर्स खालाममारबायब्लाथ' मोजांनि बाथ्रासै। ओमफ्राय जुदि डाइभर्स खालामाखै दासिमबो, अब्ला हले बेयाव जोंना एमजे फंबाया प्रब्लेमाव गोलैनो हागौ आरोखि, बेखौ आं बुंबाय। जुदि बेयो बैखौ डाइभर्स खालामाखैब्ला नैबे दा माबाखौहाय एनिथिं एमजेआ दा लानानै थांदों, बेखौ बे हाबा लानो हानाय नङा। खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो जाहैबाय मा, आसामावथ' जों मोनसे UCC दङ, इउनिफर्म सिभिल कड दङ, खिन्थु बे इउनिफर्म सिभिल कडाबो जों एसटिफोरनाव गोलैया, एसटिफोरखौ बेनिफ्राय बाहेरायाव दोनदों, मिथिबायना। दा UCC मथेबाथ' जों बर'फोर एसटिफोर, बर'ल' नङा, एसटिखौनो बिदि बायजोआव दोनदोंथ', अब्ला जों सानैबो लानो हायो बिथांमोननि बायदिब्ला। दा बाथ्राया नोंगौ,
एनिथिं एमजिआ बिराद प्रब्लेमाव गोलैदों गंसे न'खर माने सोलिनांगौआ गोरलै बाथ्रा नङा नोंगौ बिथाङा हाबा जादोंमोन सिगाङावहाय दा हाबा जानायनि उनाव बिथांमोननि न'खरा गोरोबलायनो हायाखिसै माबा जाहोननि गेजेराव बिथांमोननि न'खरा गावस्राबाय नोंगौ बयनिबो न'खरावथ' फिसा फिसौ एसे प्रब्लेमाथ' जायोथ' दा बिदिजोंनो मालाबा न'खर गावलायनाय खारलायनाय दोनख्लायनाय जाया नङा जायो आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा एनिथिं एमजिना मोनसेल' राहासै बिहा जुदि बै प्रिथि नार्जारिया जुदि जेबो बुङाब्ला बा गिबि हिन्जावा बेखौ जुदि जेबो बुङाब्ला आंनो बेखौ नांला होनना बुङोब्ला बा बे जायखौखि माने लाया लाथोंसै होनना बुङोब्ला प्रब्लेम गैला आरोखि बे ब्रादारा आरामसे दानि जायखौ लांदों माने स्टेरलिना नार्जारिजों हाबा जाहैनो हासिगोन आरोखि जुदि थानायाव लेंहरनानै जुदि थानायावहाय जुदि सानैनिबो मदआ मिलायलायोब्ला बेबो बे थार बाथ्राखौनो बुङोबा बिथांमोननि सानैनि जुदि बाथ्रा मिलायोब्ला रावबो बिसोरखौ जेबो खालामनो हाला आरो कर्टआबो खालामनो हाला मानो बिनि फोरमान आंनाव दङ प्रुफ आंनाव दं आरोखि थारमाने बिदि जाथाय जानानै माखासे थाना कर्ट कासारि खारलायलायनानै उनावहाय बिमा बिफायासो लाजिनांनानै बिसोरखौ हरनांनाया बे अबस्थायाव जादों आरोखि मानोना 18 बोसोरनि गोजौआव माने सासे हिन्जावा गाव सोरजों हाबा जागोन सोरजों गाव थांगोन बिनि डिसिसनखौ लानो हायो होननानै बुंदों आरोखि खिन्थु बेबो मोनसे बिमा बिफाया जेब्लायबो गावनि गथ'नि गाज्रिखौ हास्थाया जेब्लायबो गावनि मोजां मोननाय माने हौवाजों हाबा जानो एबा गाव फसायनाय बिमा बिफाफ्रा माने फसायनाय बेफोरबायदि माखासे मोनब्लासो माने हाबा हरनो लुबैयो आरोखि बे सैथो बाथ्रा दा बयबो बिमा बिफाया गाज्रि जानो बायो गाज्रि जानो थाखाय रावखौबो फिसाखौ खाङाखै फेदेराखै सोलोंथाइ लाहोआखै नङा होमबा मोजां माने लुबैनानैसो गावनि गथ' गथायखौहाय गोजौ सोलोंथाइ लाहोयो बायदिसिना फरायनो थिनहरो दा बिदियावबो जुदि फरायनानै आरो मोनसिखाव जुदि जोंनि माबाफ्रा गथ'फ्रा जुदि बेफोरबायदि जायोब्ला बिमा बिफाया दुखु मोनो निस्सय जायनिखौ दा स्टेरलिना नार्जारिनि बिमा बिफाया दुखु मोननानै कर्टआव केस होनाय जाबाय नङा होमबा नोंथांमोना बयबो मिथिबाय दा ओंखायनो जों दा गुदुं गुसुखौ जों जेबो मिथिया खिन्थु ससियेल मिडियाआव बुहुत रोखोम बुंबाय नोंगौ बिथाङा हिन्जावा दङ बेखौलाय सोरथो मिथिया बयबो मिथिखायो बयबो मिथिसै दा बिथाङा फेसबुक पेजआवबो लिरदों आरो गाव एनिथिं एमजिआ लिरदों दा बिथाङा मिथिगौ गावखौ माबा मोनसे खालामगोन केस होगोन माबा मोनसे जागोनखौ बे मिथिखागौ आरोखि ओंखायनो जुदि बेहा जुदि बै प्रिथि नार्जारिया जुदि जेबो बुंलाब्ला बेजों जुदि डिभर्स जाखाबायब्ला बा बेजोंखौनो जेबो रिलेसन लाखालाबा आरो बैबो जुदि एनिथिं एमजिखौ नांला होननानै बुंखानाय दंबा आरो बिसोरनाव माखासे फोरमानफोर दङब्ला एनिथिं एमजिखौ रावबो जेबो खालामनो हानाय नंला हिन्जावनि बिमा बिफायाबो जेबो खालामनो हानाय नंला आरोखि बेखौ आयेन बायदिबासो बुंनो दै आं नोंथांखौ थानायाव लेंहरगोन हिन्जावनि बिमा बिफाखौ थानायाव लेंहरगोन मानसिखौ मोनोब्ला ओमफ्राय बिसोरबो फैनांगोन बिनि उनाव कुइसन खालामलायगोन सोंलायगोन बिनि उनावसो बिसारा जालायगोन आरोखि बिदि आरो मानोना बिदि जाथाया जोंनि गामि खाथियावनो जादों गोबां बिराद गिदिर मोनसे घटना जानानै थांदों आरोखि दा बेवहाय बिमा बिफाया जेननांदों आरो बिराद माखासे पलिसि बाहायनानै थानानि असिनो फैसा होलायनानै माखासे पलिसि खालामनो नागिरदोंमोन नाथाय हायाखै आरो मानोना सेंग्रा सिख्लाया मालाय गावसोरनो माबाथार गोसो थोलायखाथारो नालाय आरो बैसोआबो नों हाबा जानायनि सम जाखाबाय नालाय जायनि फलाव बिसोरखौ रावबो बोखानो हायाखै आरोखि दा बे अबस्था ओंखायनो जेने एनिथिं एमजि बे ब्रादारना राहाया बेल' जे जुदि प्रिथि नार्जारिया गिबि हिन्जावा जुदि बेजों जुदि डिभर्स जाखाबायब्ला बेहा प्रब्लेम गैला आरो जुदि डिभर्स खालामाखै आंखि बैयो जुदि आंनो नांला आं एनिथिं एमजिखौ नांला आंनिखौ जों जागोन होनना बुङोब्ला बेहा एनिथिं एमजिआ गिनांगौ गैला आरोखि बेखौ जायखौ लानानै थांदों दा बेयो गोसोबायदि हाबा लानो हासिगोन नङाबा आयेना बेखौ हमगोन आरो नङाबा बै गिबि हिन्जावा जुदि माबा खालामोब्ला अफस खालामोब्ला बै हिन्जावनो थांनानै थासान्दि थैसान्दि बिनो जानाय खरसा हरबाय थानांगोन आरोखि मान्थलि आरो गथ'नि बेफोर माखासे कर्टआ बेखौ बिसार खालामनानै बेसेबां हरनांगौ मान्थलि 10,000 हरबाय थानांगौ ना 20,000 हरबाय थानांगौ ना 30,000 हरबाय थानांगौ बेखौ बे हरनांगोन आरोखि कर्टआ बेखौ बिजिरगोन जुदि बिथाङा बै गिबि हिन्जावखौ गाराखैब्ला आरो जुदि गारदोंबा डिभर्स जाखाबायबा बा बिसोरजों जेबो लेनदेन गैलाबा एनिथिं एमजिआ बेखौ आरामसे माने संसार जानो हासिगोन आरोखि आं बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होबाय आरोखि